खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन बयनिसिमबो दिनैहाय Oke. दिनैहाय Angku pula bra. लागोन र आय आमायसोलै आमाय जोंनि मामिनि बिदा औ बेसेबां नाम्बारमोनलाय आमाय Bet ek nong Burizhar. nga नों आं दा औ आङो बिदा फंबायनि गेजेराव 2 नाम्बार 2 नम्बरमोन ने औ ओमफ्राय गासैबोनि गेजेराव 1 नाम्बार आच्छा नै जोंनि आमाय असेयो दिनै इनिफ्राय आयंमोननि फिसालानि हाबा जाफैदों नालाय ज' लोगो मोनलायबाय इनिफ्राय जों दा ज' जाहैनोसै आमाय ने औ दे बेनिफ्राय नै गेटना ओरैबायदि मोजां नै नै बेनो इनिफ्राय आंथ' दाबो सिनाया दिनैसो सिनायसिगोन आरोखि ना नै हाबसिगोन नै जोङो गेटनाव हाबबाय ओरैबायदि मोजां साजायदों फंबायनि हाबायाव दिनै आयंमोनाव फैनाय जाबाय हाबाबो नालाय हाबा जानो फैबाय इनिफ्राय ओरै दंजोबो नै ओरैहाय नै आर'ज खालामगासिनो दङ नै Đấy, anh nghe khẩu lươn em ở bây giờ đã. Nè, mèo con rồi nó bắt đầu đây. Bị hỏng ra phân rồi nó. Con khá lẹ, con nè. Tôi mua bắt đầu tôi phải lại. Ra được khăn xe hết. Kita bahagia nanti macam mana? Dia jangan bahagia dah. आंबो इदि सानबाय थायोमोन आयंनि फिसालाया मबेथाय होननानै मिन्थियामोन आयं लामायाव नुलायो रायलायो थांलाय फैलाय दिनै नुफैबाय नै आयंनिसो फिसाला होननानै सानबाय आरोखि आङो फंबायखौ सिनायोमोन नै लाबा आयंनि फिसाला होनना मिन्थियामोन दिनैहाय नै गोथार जुलि मोजां जाबाय दे फंबाय गोजोननाय थाबाय बेनिफ्राय महानिथो एक्ट्रिसा खाथिनिनो दे गोसोखौ माबायदि मोनखो मोजां मोनदों दा खुसि दा दे
पापर सावखासेन नै माबायदि मोनदों गोसोखौ दिनैलाय मादै मोजां मोनदों दा पापरनि डिपार्टमेन्टआव दं ने आबै दे औ मोजां नै ओरैहाय माबा बि संगासिनो दं नै हनै ओरै मैगं थाइगं हागासिनो दं नै कबिजों आलु लाब्रा आरोखि ना नै आरो इयाव नै अमा बेदर ओरैबायदि गोथाव संगासिनो आरोखि ना नै बे मा जाखो मादै माथो जाखो इलाय हा थादुन थादुन नै दिनै फंबायनि हाबायाव थादुन ओंख्रि मोनजानोसै आं जेरावबो मोनजाफेराखै बेम पार्टिफोर आरोखि ना नै दामगासिनो दं आसुफ्राव नै बरिया ओंखाम जाहोजेनबाय आरोखि ना नै बेनो फार्स्ट टिप जाहोगासिनो दं नै डाइनिं टेबोला इयावबो दङ बैयावबो दङ नै ओरैबायदि गुवारखा आरोखि ना नै जागासिनो दं नै आरोबाव बेखौ जाखांला आरोबाव सोबावगोन आरोखि ना जानोहाय